guys, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै जाबाय। आं दायो ट्रेनाव दङ, तेजपुराव थांनो नागिरदों, लोगोफोरबो दङ नै जमानो। राङापारा बारबाय, दिनै ट्रेना बिराद लासै खारखादों। मानो इदि लासै खारदोंथाय दिनै बिराद थाथ' थुथ' आरोना। Naiyaw fैदो बेबो लिंगासिनो गाखोदो ओइनि हौवा खोमा थांगासिनो गारि गाखोबाय बेटारि गारि गाखोबाय इयो नायना मिनिगासिनो आंखौ नै बेथिंहाय बारिपारानिफ्राय फैयो बिथिं ओमफ्राय दा नै बिथिं थांसिगोन तेजपुर थांनांगोन मबाइलानो दहाय ट्रेनाव गलांबायमोन आंना गोबानो गारिफ्रा माद्रिया निसन सारियारि हाद्रि बिथिं थाङोना गुवाहाटि थांनाया बेजों थाङो गुवाहाटि थांनाय ओमफ्राय नै खावसेथिं नगाव ओरै सिदा तेजपुर जोंबो दा मिसन सारियालियाव दंफैयो आरो ओइ दै फाग्ला बे बिल्डिं गोजौनो नै थाङो नगाव दा जों बिथिं थांसिगोन आरो गारिले होंगो दोंगोनो नै लोगोफोर गारिया जा खेंग्रा खेंग्रि सालायगासिनो ड्राइभारानो चलो क्लास थौ दा ओइ जोंहा ओइ नै जों गिदोंबो लाजिदोंबो मबाइलखौ नुबानो गियोबो लाजियोबो Akhirnya, darling. Hai Lanita. Hai. Mang siapa nih? Mang siapa nih? Darling nanti nilai rekara kayak
Malaysia. Jangan saksi yang terlebay. Saksi yang yang terlebay. Bye bye. Ada gari. Siapa? Murah. Kaya ba? Kanay ko naman. Hah? Baik ke mak? Enggak pakai goyang sudah aja. Bahasa nu ni kali-kali je. Masih itu orang. Naik guys, oh mancing deh. Ay, manfaat Yaris tak. Dia mujan kadang mana? Saya kat mana? Semua mujan kadang. Iu pergi. Oh, thằng nó mà đây. Hả? Juga dispur memang dia dah se.